जोंहा गासै गोदान गामि हाबगोना प्राय 1200निख्रुइबो बांसिन गामि हाबगोन जों जिखिनि लिस्ट बानायदों बेनिखाय जोंनि बिटिसिनि सिमाया बांगोन दिनै नोंथांमोननि गोबाङानो हयथ' एसे गोनो गोथो जाबाय थादों मा जागोन मा मागोन बिटिसिआव थामारगोन ना बर' कसारि काउन्सिलाव थामारगोन ना आसामाव थानांगोन बिदि गोनो गोथो जानानै हयथ' नोंथांमोना थादों दिनै बर' काउन्सिलनि गोबां दैदेनगिरिफ्रानो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरखौ गावसिनि काउन्सिलाव सोनायनि खोथाखौ बुंबाय थादों आरो जोंनि बे ओनसोलाव थानाय साफा सानै बाथा देवानिफ्राबो काउन्सिलजोंनो हाबनानै बे कसारि काउन्सिलजों हाबना थानो गोनां एसे नाजाबाय थादों बिदिबा नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्वआव जोंनो आलादा रायजो नांगौ संकसनिफ्राय माबालागै सदियाहालागै होननानै सोमावसारदोंमोनब्लाबो बिएससि सुक्तियाव मात्र संकस 2निफ्राय 5 जेरावहाय बर' मैखोम ओनसोल बेखिनिखौ लानानै सिमाखौ थि खालामनाय जादों जिहेतु जों आलादा रायजोसो नागिरदोंमोन काउन्सिलनि थाखाय सोमावसाराखैमोन बर'फ्रा दा बेनिखायनो सुक्ति खालामनायनि बोसोरनै बोसोरथामसोनि उनावनो बर'फ्रा आरो आन्दलन खालामफिननो नाजायो दिनै बै एखे समावनो आबसुआ जि समाव आन्दलन खालामदोंमोन बे समावनो बर' सिकिउरिटि फर्सनाय मोनसे हाथियार दैनो नांग्रा हान्जा जोनोम जाखाबायमोन आरो बिथांमोना सोमावसारनायखौ स्टार्ट खालामबायमोन सुक्ति खालामदोंबाबो बै संगठना जिरायनानै थायाखै बिनि उनावनो 1962 मायथाइयाव जा सुक्तिया जादोंमोन 1993 मायथाइयाव 1993 सानाव जोंहा बिएससि सुक्ति जादोंमोन खिन्थु बिनि बोसोरनै बोसोरथामनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि एसे हिन्स होनायावनो बड'लेण्ड लिबारेसन टाइगार होननाय मोनसे संगठन दानाय बिएलटि बेखौ दानानै 1996 सननिफ्राय 1996 मायथाइनिफ्राय आरो आलादा बर' रायजो नांगौनि सोमावसारफिननाय जादों बिथांमोनाबो 6 बोसोर सोमावसारनायनि उनाव 2003 मायथाइयाव सुक्ति खालामबाय खिन्थु बे सुक्तियावबो जोंहा सिमाया एसेबो बाङाखै 5-2नियानो सिमा जाना थाबाय संकसनिफ्राय 5-2 सिमालागै ओरै सानजाहा बांहोनो हायाखिसै बेनिफ्राय जों एनडिएफबि आरो आबसु ज' जानानै जेब्ला 2020 मायथाइयाव सुक्ति खालामो अब्ला बे सुक्तियाव मोनसे दफाजों दाजाबदेरनो हादोंमोन बेनो जाबाय एक्जिस्टिं दा थाखानाय बिटिसिजों लोगोसे कन्टिगुवास ट्राइबेल गामिफोरखौ जों माजों बिटिसिजों सरजाबनो हागोन बेबायदि मोनसे बाथ्राखौ जों दाजाबदेरनो हाबाय आरो बे दफा मथैनो दिनै जों संकस मामोन 5-2निफ्राय सानजाहा बर' गामिफोरा जिहेतु रोजोब मोनसे नङा मोनसे ग्रुप नांलाबाय थानाय एकदम गहपुरहालागै लखिमपुरनि सिमलुगुरिहालागै बे ग्रुप नांजोबलांबाय थानाय बायदि गामि थानायखाय बेखिनि ओनसोलाव जों बिटिसि ओनसोलजों सरजाबनांगौ होननानै मोनसे दाबि खालामनो हाबाय आरो दाखालि बावैसो जानुवारि दाननि 26 अक्ट'खालि गणतन्त्र दिवस खालि गणतन्त्र सानखालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया माखासे गामिनि नाम डिक्लेयार खालामबाय जे बेखिनि गामिफ्रा बिटिसि ओनसोलाव बिटिसिआव हाबनाय जासिगोन होननानै सोसननाय जासिगोन अफिसियेल नटिफिकेसन दाहालागै ओंखाराखै खिन्थु ओंखारसिगोन आरो बे मथे जोंहा जिखिनि गामि डिक्लेयार खालामदों बे रेभिनिउ भिलेज खोला साइडथिं थानाय रेभिनिउ भिलेज माखासेखौ जोंनो गहपुरहालागै डिक्लेयार खालामखाबाय आरो बे जोंनि थाखाय सिमा जानानै थाबाय साहाथिंनो दासिमबो गोबाङानो हा मोनाखै हानि पाट्टा मोनाखै हानि दखल मोनाखै बेनिखायनो बेखौ डिक्लेयार खालामथ'वाखै आरो सरकारा बेखौनो नायदों जे बेखिनिखौ डिक्लेयार खालामबा गुबुनारिफोरनि रिएक्सना माबायदि बिथांमोना माबायदि मनोभाब देखायगोन मोजां मोननाय दिन्थिगोन ना गाज्रि मोननाय दिन्थिगोन ना प्रतिबाद खालामगोन बेखौ मिथिनो थाखायनो रिएक्सनफोरखौ नायनो थाखायनो बे प्रथम आगानसे गिबि आगानसे बेखिनिखौ डिक्लेयार खालामबाय दा नुबाय जे रिएक्सन एसे एनै जादों खिन्थु खोब बारा स्ट्रं नङा अबजेक्सना आपत्ति खालामनाया खोब बारा प्रतिबाद खालामनाया बारा बोलोगोरा जायाखै लोरबां जादों आरो बेनिखायनो अन्तत असम सरकारा दा बाखि ओनसोलखौबो डिक्लेयार खालामनायनि मोनसे साहस मोनबाय बे फारियै
फारि फारसेनिफ्राय फारसे डिक्लेयार खालामलांबाय थासिगोन आरो जों आसा खालामदों बे 2023 नि गेजेरावनो 2023 मायथाइनि गेजेरावनो जोंहा सिमाया 5 निफ्राय गहपुरहालागै फुरा जागोन जिहेतु रिएक्सन बारा जायाखिसै आरो जिखिनि ओनसोलाव जों माजों दाबि खालामदों जोंनि ओनसोलाव जोंनि बिटिसिआव सोनांगौ होननानै बेयाव 99%आनो बर' सुबुं ट्राइबेल सुबुं हयथ' गामि मोननैसो गुबुनारि हाबगोन बे आदिबासि गामि हाबनो हागौ क'क्राझारनि खाथियाव खाला बेनिफ्राय ओरैहाय सानजाहा माबायाव मावगोन नर्दवार ओनसोलाव गामि मोनसे मोननै माबाफोर हाबगोन आदिबासिफोर असमिया गामि हयथ' मोनसे गामि हाबनो हागौ बे सारिगारनि साहा गामानि होननाय असमिया गामि दं बे हयथ' हाबनो हागौ हाबब्ला आरो बे हाबखागोन कारण बारख्लावब्ला मोनसेल' हारसा गामि ओमफ्राय गामि मोननै मोनथामसो दं बिसोर हाबगोन दा बिसोरो गामिफ्रा हारसाफोरनि थुनायाव जों बिटिसिआव थाया होननानै आपत्ति खालामनो खिन्थु जों बेखौ सावरायनानै बुजायोब्ला बिथांमोना थागोन कारण बिथांमोना बिटिसिआव थायोबा जिखिनि लाब जागोन असमाव थायोबा बेनिफ्राय बारासिन लकसान जागोन अन्तत बिथांमोना एसटि हिसाबै कन्टेस्ट खालामनो हागोन जोंनि माबा काउन्सिलनि इलेक्सनखौ कन्टेस्ट खालामनो हागोन बेखिनि सुबिदा बिथांमोना दं बेनिखायनो बिथांमोनखौ खावलायनो सानदों जोंहा गासै गोदान गामि हाबगोना प्राय 1200निख्रुइबो बांसिन गामि हाबगोन जों जिखिनि लिस्ट बानायदों बेनिखाय जोंनि बिटिसिनि सिमाया बांगोन दिनै नोंथांमोननि गोबाङानो हयथ' एसे गोनो गोथो जाबाय जों मा जागोन मा मागोन बिटिसिआव थामारगोन ना बर' कसारि काउन्सिलाव थामारगोन ना आसामाव थानांगोन बिदि गोनो गोथो जानानै हयथ' नोंथांमोना थादों दिनै बर' ट्रान्स काउन्सिलनि गोबां दैदेनगिरिफ्रानो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरखौ गावसिनि काउन्सिलाव सोनायनि खोथाखौ बुंबाय थादों आरो जोंनि बे ओनसोलाव थानाय साफा सानै बाक्सा देवानिफ्राबो काउन्सिलजोंनो हाबनानै बे कसारि काउन्सिलजों हाबना थानो गोनां एसे नाजाबाय थादों खिन्थु बर' कसारि अट'नमास काउन्सिलजों थानायाव मा लाब दं मा लुकसान दं बिटिसिजों हाबनानै थानायाव मा लाब दं मा लुकसान दं बेफोरखौसो बिजिरलायना होयोब्ला नोंथांमोनानो एसे क्लियार जागोन जे आसलथे सोरजों थायोबा जोंहा लाब जागोन मोननैबो काउन्सिलानो बिटिसिआबो काउन्सिल बे बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाबो काउन्सिलानो खिन्थु अब्लाबो बेयाव फाराग दं फारागा जाबाय बर' कसारि वेलफेयार काउन्सिला आसाम स्टेटनि एक्टनि मथे दाजानाय बेयो 6 सिडिउल नङा भारत संबिजिरनि 6 सिडिउलनि बेबस्था बिथांमोना मोनाखै बेनिखाय इच्छा खालामो गाबोननो सरकारा बे माबाखौ रिजल्भ खालामफिननो हागौ सेफायफिननोबो हागौ खिन्थु बिटिसिआ भारत संबिजिरनि 6 सिडिउलाव सोजानाय आरो बेखौ रावबो सेफायनो हाया जेब्लाहालागै कनस्टिटिउसनखौ फोसाबा एमेन्डमेन्ट खालामा बेखौ रावबो सरकारानो सेफायनो हाया बे मोनसे पार्मानेन्ट सेटलमेन्ट बियो बेनिखाय बेवहाय जों काउन्सिला गोबां खामानिखौनो स्टेट सरकार बा सेन्ट्रेल सरकाराव निर्भर खालामनासो डिसिसनफोरखौ लानो हायो खिन्थु बर' कसारि वेलफेयार काउन्सिलावबो नों स्टेट गभर्नमेन्टनि कनसेन्ट नङाबाबो माने स्टेट आसाम सरकारनि अनुमति नङाबानो मोनसेबो जों खामानि मावनो हाया बेनिखाय पावार सुबिदा आरो पावारफ्रा जोबोद लिमिटेड खिन्थु बिटिसिनिया सेपारेट स्टेट नङा खिन्थु सेपारेट स्टेटजों फ्राय समान खामानि मावनो हानाय जोंहा पावार दं बेनिखायनो नोंथांमोना सोरबा बाक्सा देवानि बुजाय फैयोब्ला बबे साबसिनजों बबे हाबना थानाया मोजां बेखौ नोंथांमोना डिसिसन लानांगोन जे जों बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव हाबना थागोन बेयाव थाब्ला जोंहा लाबसिन जागोन ना बिटिसिआव बा बिटिआर बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनाव हाबना थायोब्ला जोंहा लाबसिन जागोन बे बाथ्राखौ नोंथांमोना जुदि गावनो एसे मिथियो जे जोंहा पावारा डिभिनेन्स पार्मानेन्ट बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि जिथु पावार बे भारत संबिजिरजों गनायजानाय आरो गोबां खामानिखौ जों असम सरकार बा भारत सरकारनियाव सोनारालासिनो मावफुंनो हानाय अबस्था जों मोनो खिन्थु बर' कसारि वेलफेयार काउन्सिला संबिजिरजों गनायजायाखै संबिजिरा बेहा जायगा गैया भारत संबिजिराव
मात्र असम सरकारनि आयेननि गेजेरजों दाजानाय जादों बियो असम सरकारनि मोनसेबो बाथ्राखौ भंग खालामनानै आगानसेबो बारा खामानि मावनो हाया असम सरकार जायखौ मावदो होनना बुङो बेखौसो मावनो हागोन असम सरकार नाङा होनबानो बे जना थानो गोनां जागोन